प्रमद बर' सरकारा जाख'नाय गैयै सरकार ओमफ्राय सालायनाय सिगाङाव खोथा बुंदोंमोन बुंखादोंमोन। सिगाङावथ' बुंदोंमोन बिसोरो माने बिपिएफ बिराद हाग्रामाया बिराद थाखा जायोनो, थाखा जायो। दानिया गावसोरखौ जों नुबाय। दा आं मानि थाखाय ओंखारदों? आङो नैबे खामानि बिसोर मावनो माने बिसोरनि मावनायखौ आं मोजां मोनैनि थाखायनो दा नैबेयाव आं हाबफैनाय। आरो दा बेनो फार्स्ट टाइमाव थिं बान मोननै फैदोंमोन। थिं बान मोननैखौ आङो गामिनि मानसिफोरनोसो बुंना होदोंमोन। ओमफ्राय बै सासे मानसिखौ आं लांफादोंमोन। ओमफ्राय गामिनिनो बे मानसिया बुंबाय आरो बिसोरो, आं फन खालामबाय बिसिनाव, फन खालामनानै लिस्ट जाखाजोब्बाय, ओमफ्राय दा गैला। ओमफ्राय बे मानसियाबो न'सो लुगासिनोखामोन। ओमफ्राय बिनि उनाव दाखालियो न' गंसे दङमोन। ओमफ्राय न' गंसेया नै आं बेनो बिना होदोंमोन, आंनो नाङा जेनेबा, आं नै बेनोसो बिना होदोंमोन। ओमफ्रायहाय बिसोरो बेनाव 10,000 बिदोंनो। ओमफ्राय आङो न'नि नामाव? न'नि नामाव। ओमफ्राय आं बिसोरखौ लोगो हमनानै आं सोंफिनदोंमोन, माथो नोंसोर बिदि बिदों हो 10,000? है, एफाग्राब मानो लानांगौ? 2-2.5 हाजारसो लाबानो जायोमोन। ओमफ्राय होब, जोंथ' बिदि बियाखै। ओमफ्राय नै मानसियानो दङ। ओमफ्राय आरो बेखौ बेनाव सोंफिनबाय आङो, होद, माथो बिदि बियाखैनो? ओमफ्राय बे होनबाय बिदों। दाना बिदिनो दाना आंखौ लेंहरबाय। आंखौ लेंहरनानै सोंबाय, न'खौथ' नोंनोसो होनाय जासिगोन, ओमफ्राय बे होयोबालाय नोंसिनि खोथा, होयोबालाय लागोन आं। ओमफ्राय खरसा नांगोन जाहैबाय आरो। ओमफ्राय खरसाया जाहैबाय 7निफ्राय 8सिम नांगोन जाहैबाय। ओमफ्राय बिनिफ्राय होद, होनबालाय आंनो नाङा होनबाय आं, आंनो नाङा। ओमफ्राय होनबालाय बे गामियाव दङ, बे दारगामनि खाथियावनो दङ न'फ्रा गंब्रै, गैथारा बेस्रा, बिसोरो दाबो मोनाखै। ओमफ्राय बिसोरनो आं बिना होदोंमोन। आरो उमुगनो होदो होनबालाय, लिस्ट दङ जाहैबाय। आरो उमुगनो होदो, बिसोरनाबो लिस्ट दङ। आरो बै सासेनो होदो होनबाय, लिस्ट दङ। दा सासेनोबो, बेनाबो लिस्ट दङ जाबाय। साब्रै मानसि जासिबाय आं। ओमफ्राय दा बे न'खौ बिसोरनो होआखै, दस्रा मानसिनो न' गोनांखानो होदों। बेखौ आं बांद्राय बुंला जेनेबा। मेम्बारफ्रा जोंनि खाथि खाथियावनो। ओमफ्राय सानसेखालि आं मेम्बारखौ लोगो हमबाय आरो, ओइ, माथो बिदि नों माथो न'खौ बिदिसोनो होबाय, मानो बिदि होनांगौ? बेनिफ्राय गैयिसिन मानसिना दङ, बेनो होबानो जायो। माने है, बेफोरखौ माथा मारि नामा? नांगौबा नों बिना लाब्रा, मालायफोरनिखौ बिदि बुंनानै होनालै बिसोर। এ কিহে বকুল, অ মোক চোক ওফন্দাই আহিছা যে? এই তোৰ কামটো মানে আজিও নহ'ল ন? এ নহ'ল অ'। এ আৰু নহ'ব যেন লাগিছে। এই দিছপুৰলৈ তাঁত বাতি কৰি আমনিয়ে লাগি গৈছে। কিয় যে অফিচবিলাক দিছপুৰলৈ লৈ গ'ল নহয়, তাতে গৈ একো আও ভাৱে নাপাওঁ। ঠিকেই কৈছ। এই অকৰ্মণ্য অধ্যক্ষ নেতাৰ হাতত শাসনভাৰ তুলি দিয়াৰ ফল এয়া। তই জাননে, এটা এটাকৈ 14টা অফিচ এইখন চৰকাৰে দিছপুৰলৈ উভতাই পঠালে। ৰাইজে ভোট দিছিল নহয়, তাঁত বাতি কৰি থাকক এতিয়া। তাকেহে, বিটিচিয়ে এই বিভাগকেইটাৰ ওপৰত নিজৰ কৰ্তৃত্ব হেৰুৱালে। অকৰ্মণ্য নেতাক আঁতৰ কৰক, নাঙলৰ ছবিত ভোট দিয়ক। 14টা বিভাগ পুনৰ উভতাই অনা হাগ্ৰামাৰ প্ৰতিশ্ৰুতি। বিপিএফৰ মূল মন্ত্ৰ সম উন্নয়ন, সম অধিকাৰ।